गाबोननि दिनाथ' डेन्जार लोगोफोर नङा होमब्ला माने बिराद गिदिर दिन आरो बियो माने सिन्था खालामनांगोन बे दिनखौ माने नै दा मोनानानै ओमफ्राय सोरांबानो माने रिजाल्टआ फैसिगोन आरो सोर बिटिसिनि राजा जागोन आरो सोर नोरोगाव थांगोन आरो सोर जाथिनि थाखाय मोजां मावदों सोर जाथिनि थाखाय गाज्रि मावदों बेखौ गाबोननि दिनाव मोनथिसिगोन आरो रायजो राजाफ्रा माने बै मावनायनि माने खर्म हिसाबै रायजो राजाफ्रा माने बिथांमोननो माने बै गोखा गोदै फिथाइखौ होनो थांगासिनो दङ होमबा रायजो राजाबो दा बेजों लोगोसे आङो UPPL दोलो मोजां मोनग्रा साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनो लुबैदों आरो माने गाबोननि दिनाव माने UPPL मोजां मोनग्रा सापर्टार रायजो राजाफ्रा माने केन्डिडेटफोरनि खिथुखौ दागारदे माने बिथांमोना हार्ट एटाक जालाबायनो हागौ आरो गोग्लैलाबायनो हागौ बिनिखायनो हार्ट एटाकफोर जायोबा माने बिथांमोननो सापर्ट नांगोन आरो थाब थाब बोखांनानै हस्पिटाल माबा माबि लांलाबायनो जोथोन लानो थाखाय साबधान जा UPPL ना आरो दा जोंनाथ' मानाव गेदेर महिलारि सारा माने सरकाराव फैखाबाय नोंथांमोना नायबानो जाबाय आरो फैयोना फैया नायबानो जाबाय गेरेन्टि होनो हायो आङो दा नंखायनो UPPL ना साबधान थानाया बिराद मोजां आरो बिथांमोनाथ' रायजो राजाफोरखौ थगायनायनि आरो बिराद गिदिर गिदिर फाग्ला सिमां होनायनि बिनि फिननायखौ मोनखागोन आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला आरामसे मोनगोनब्रा एकदम आरामसे 100% मोनगोन दा बिनिखायनो बिथांमोना फैगोन समाव माने बे BTCनिफ्राय बिदाय जानो थांगासिनो दं दा दिनैनि दिनाव सानै मानसिखौ बाख्नायनो लुबैदों लोगोफोर दा बेनो जाहैबाय सासेया जाहैबाय खाम्फा बरगयारि आरो सासेया जाहैबाय चन्दन ब्रह्म बिथां सार दिनै बिथांमोनखौ आङो माखासे समफ्राव सार होनामोन आरो दुखु मोनोमोन बिथांमोना जाथिखौ गोथौ हाखराव नारसोमग्रा दोलोखौ मदद होनायनि थाखाय आं दुखु मोनोमोन आरो खिन्थु दिनै बिथांमोनखौ गाज्रि रायनानै बिथांमोनखौ बिदाय होबा जानाय नङा बिनि थाखायनो आं दिनै बिथांमोनखौ माने सार होननानै बिदाय होनाय जासिगोन आरो जिहेथु खाम्फा बरगयारि सार आरो चन्दन ब्रह्म बिथांमोननि जेनाखि पलिटिकेल केरियार माने नैबेनि जोबथा रायजोफोर बिथांमोना नोरोगाव गोग्लैबाय आरो खाम्फा बरगयारि बिथाङाथ' आगोलनो नोरोगाव बारसोमखानाय नालाय दा बेफोरबायदि आरो रायजोफोर दा बिदिनो बिथांमोना नाना बाना जानानै जोबलांसिगोन आरो माब्लाबाबो राजनिथि माबायाव केरियाराव बिथांमोना दावखोनो हाला आरो बेनि जोबथा माने दैखरनि एम्बु होननांसिगोन बिथांमोनखौ दा जिखुनु हक रायजो राजाफोर आरो बिसोरखौ आं बाख्नायनो लुबैनायानो ओरैबायदि माने बिथांमोनहा मा होनो एन्जर इंगिनिफोर खारनानै गुदुङाव हाबनायफोर बायदि माने UPPL दोलोआव जि हाबनानै प्रमद बन्दु बिथांखौ मदद हैदों आरो प्रमद बन्दु बिथांखौ फाइनालि माने फेजेननायाव माने बिथांमोना ओरैबायदि मोनसे अबदान होदों गिदिर माने माबा आरो बिदिखौ मा होनो माने बाख्नायथाव खामानि मावदों दा बिनि थाखायनो आं बाख्नायगोन दिनै रायजोफोर दिनै खाम्फा बरगयारि बिथांखौ दिनै प्रमद बन्दु बिथांमोना मिथिखागौ आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना मिथिखागौ खाम्फा बरगयारिया जुग बोसोर इलेक्सन गेलेबाबो देरहाया होननानै दा अब्लाबो प्रमद बन्दु बिथाङा गावनि दोलोखौ फेजेननो थाखाय दा खाम्फा बरगयारि बिथांनो मोननै माने सिट होनानै माने गावनि दोलोखौ फेजेननानै लादों बिराद सेलुट मारिनांगोन रायजोफोर आरो दिनै चन्दन ब्रह्म बिथां दिनै बिथाङाबो गावनि समस्थियाव माने फोरलां फोथां जानायनि थाखाय बिथांखौबो बिराद सेलुट खालामनांगोन दा बेफोर जाहैबाय प्रमद बन्दु बिथांनि सरकारखौ माने खोख्लैनायनि मोनफा मा होनो बिदिखौ माने बाख्नायथाव खामानि रायजो राजाफोर दा बिदिनो दिनै UPPL दोला जोबलांसिगोन आरो बिराद दुखुनांथाव माने बिथांमोना गोबाव सम जाथिखौ थगायनानै BPF दोलोखौ फोजोबस्रांनो ओंखारनाय दोलोमोन बियो दा दिनै थगाय थसि बिथांमोना 5 बोसोर सरकार फैबाय दा 5 बोसोराव सरकार फैनानै माने रायजो राजाफोरनो एकदम फाग्ला सिमां होलाबायबाय जायाफ्रा सुइजारलेण्डनो माबानो न'खर साख्रि नङा होमब्ला आरो बिदिनो बिराद गिदिर सिमां होबावनाय आरो ओमफ्राय रायजो राजाफोरखौ गां गैयाबाबो माने बिरनो हानायनि अबस्था
माने माबा होदोंमोन सिमां होदोंमोन दा रायजो राजाफ्रा बेफोरखौनो माने दुखु मोनबाय आरो दा बेजों लोगोसे दुखुआ बेल'नो माने बे 5 बोसोराव बिथांमोना दि माने मा होनो बै गुदुंनिफ्राय जिबौफ्रा ओंखारनानै जेनेबा मानसिफोर लोगो मोनबा हथारनो थ्रोब हाबलांनाय बायदि हाबलांनाय अबस्था माने बेनो ओरैबायदि जाहैबाय आरो माने 5 बोसोराव माब्ला सरकाराव फैखो माब्ला माने बे 5 बोसोराव माने बे इउपिपिएल सरकार थल्ल' थिंग्रिं माने सेस जाखो हाथफ्ला जाखो माने बेखौ बुजायनाय जादों आरो रायजोफोर माने बै गसंनानै माने दंफां मुरा सेवनाय आरो मालाबा ग्रुप गोग्लैनानै हायाव सेवजोबनाय बेफोरबायदि अबस्थाया प्रमद बन्धु बिथांनि सरकाराव नुनो मोनबाय आरो रायजोफोर दा बिनिफ्राय दुखुनांथाव जेबो गैया दा जिखुनु लोगोफोर रायजो राजाफोर गोबां सावरायबाय आरो दिनैहाय बयबो रायजो राजाफोरनि अनसायनाय रायजो राजाफोरनि मदद रायजो राजाफोरनि हागौ माने जेनेबा दुखु खस्थ' सहायनानै दिनैहाय माने बिपिएफ दोलोखौ सरकाराव लाबोनो थाखाय गोबां रायजो राजाफ्रा माने सान हर खस्थ' खालामदों दा बिनि बेलायाव दिनै मानाव गिदिर महिलारि सारा सरकाराव फैनो थांगासिनो दं दा बे 100% दा आसा खालामो सरकाराव फैनायनि उनाव मानाव गिदिर महिलारि साराबो बयनिबो जेनेबा दुखु खस्थ' खालामनाय बैफोरखौ बुजियो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय बेफोरखौ माने बिथाङा अनसायनो हायो बिनि फारसे माने एसेबाबो आसा खालामबाय आरो दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलो होनब्ला बिथांमोननि दोलोआ माने बयजोंबो गाज्रि मोनजानाय मोनसे दोलो आरो बे दोलोखौ रायजो राजाफ्रा दिनै रावबो मदद होनायाव गैला आरो जाय बिथांमोना मदद होदों बिथांमोना थाखा फैसानि थाखायल' मदद होदों आरो जाथिनि हारिनि माने सेन्टिमेन्ट गोनां मानसिया इउपिपिएल दोलोखौ मदद होआखै होननानै जोङो गोथोङै बुंनो हायो रायजो राजाफोर दा जिखुनु हक माने मा बुंबावनो जिखुनु बेनोसै आरो रायजो राजाफोर दिनै बेखिनियावनो दोनथ'लायबाय माने गाबोननि दिनाव लोगो मोनफिनगोन लोगोफोर थेंक इउ